mọc salai không thể không hầm áp áp vào là sao không flow belai ke hambai nai tong nai joto takuk Teibo sono electronic media ni bisingti hamdama Yapri जों दिनै अ जायगायाव पित्रा गामिनि कायसा ग्राउन्ड न एस्ट्रोटा फुटबल ग्राउन्ड खायनायनि बागै जों फाइलायखा जोंनि सिअ साबु फाइसक फाइजाक जोंनि चेयारमेन जेडिसि ब्रह्मगोनां सुजबासि मलसाम तैबो जइन्ट चेयारमेन सुबुर कुमार जमातिया तैबो लकेलनि जत अफिसार दंनाय दं बरक फाइसक फाइजाक तैबो लकेलनि फुटबल फेन तै ससियेल एक्टिभिस्ट रक फाइसक फाइजाक जों दिनै अ जायगायाव फायनायनि मेन उद्देश्य अंके अमनो फाइनान्सियल जों अ जायगायाव एस्ट्रोटा फुटबल ग्राउन्ड प्राय 5 कोटी 37 लाख बाय कैसे प्रोजेक्ट स्नाजानाय ओ किलाबासी किलानि जरा फुटबल फैन फुटबल प्लेयर बरनो जों बाहायके डेभलप खायनाय खायमानाय बनो जों साथियावलाय दङ जोंनि टिटिएडिसि बबाग्रानि लिडारशिप बाय इंगे जों फाइनान्सियल आसा खालायो जोंनि अ एस्ट्रोटा फुटबल ग्राउन्ड थोंगै जोंनि फुटबल प्लेयर रक्तैबो गाहाम गाहाम आसायनाय दानि किताबक जों थांनाय बोसोरावबो जों टिएफएल चालु खायखा दाख्लैबो हायनाहाय जों टिएफएल चालु खायफिनाय इंगे अ जायगायाव जोंनि थोंखलानि बागै बेलाय अभाब दंमोन इंगे जों किला हाय कैसे फुटबल फैन गोबां फुटबल थोनाय गोबां अ जायगायाव सि ग्राउन्ड कैसे फानो स्टेडियाम काहा गरै दंमानि बागै जों टिटिएडिसि बाय सागथारै ताबो अ जायगायाव कैसे फुटबल ग्राउन्ड गाहाम फेतांनायनि बागै बबे इन्टारनेशनल नि स्टैंडर्ड साइज हायके जों सोनानायनि बागै ताबो दिनै अ जायगायाव फायै भिजिट खालामफैखे जोंनि पहिलाव टिटिएडिसि न जों जोंनि टिटिएडिसि नि हयते 5टा जों प्रपोजल साबमिट खायखा आ जायगायाव जों स्टेट गभर्नमेन्ट इन्टा सेंक्शन खायखा कचालो किसा जोंनि साइट सिलेक्शन खायखानिव किसा प्रॉब्लम लायखा आ जायगाय ब्रह्मगोनां एक्स मिनिस्टार बहायनो बनि मुसुक्तै बखायनायनि बागै ब मिनिस्टार माफोर खायखा फेयाबा ताबक जों टिटिएडिसि नो सामन खालायनाय अ पित्रा मादो अमायके खमलंगबो हायनो स्टेडियाम चेंज दंगो पाइके तैं दंगो बायजलबारियाव बहायनो सामन चेंज दंगो माके टोटेल गायखांनाय बायजलबारि खमलं तै किलावनाय फाइनान्सियल जों नायलायनाय तैबो अन्न जागारावबो लोकेशन नायै जों प्रपोजल बहनाय मानखायनो जों सामखायनाय